रानि नों जेरावखि थाया फिसौखौ नों गोसोखांनानै फैफिन गथ'आ बिमा नागिर नागिर गाबगासिनो दं मानो इदि बिनानावखौ गारना थांनाय नोंलाय न'सिम मानो फैदिया रानि गथ'आ गाबगासिनो दं आया खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं मनरन्जन नार्जारी बे समाव आं दंफैयो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय उत्तर कुलाबाली गामियाव उत्तर कुलाबाली गामिनिनो थागिबि जलस्रि ब्रह्मनि न'खराव आं दंफैयो बे समाव बिथांमोननि न'खराव मोनसे गालाय गुजुं जाथाय जादों होननानै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों बेनि सोमोन्दै आङो माखासे बाथ्रा मिथिनो फैदों बिदिनो फिसाजो आंगो फिसाजो देरसिना जुनायाव 3 नं मुरखुं सेलेगाव हाबा जाहैदों होननानै मिथिनो मोन्दों बे हाबा जाहैनाय सासे सुबुङानो मैया न'आव फैबाय थानाय समाव गोमालांदों होननानै बिथांमोना जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दानिया फैदो जोङो गावनि बिमानि असेनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनानै रानि नों जेरावखि थाया फिसौखौ नों गोसोखांनानै फैफिन गथ'आ बिमा नागिर नागिर गाबगासिनो दं मानो इदि बिनानावखौ गारना थांनाय नोंलाय न'सिम मानो फैदिया रानि गथ'आ गाबगासिनो दं आइया बबाव थांखो होननानै नों मानो बबाव गोमाखो रानि बिनानावखौ दोननो फैनाया मानो बुगिनि दिननिफ्राय गोमानाय न'सिम मानो फैदिया बिनानावखौ मानो थम थम थिखांनानै थिखांहरनाय अबाव थादों थाबैनो ओंखारबो गथ'आ नागिरगासिनो दं आइ होननानै माबार फै रानि माबार फै मानो बेफोरबायदि जायो नोंलाय एसे नाबाल' गथ'खौ गारनानै एसे खारामाराव हरसे गाबदों फिसौआ जेरावखि थाया नों थाबैनो फै रानि आं जेबो नोंखौ साना लासैनो ओंखारनो अबाव खनायाव थाखोमादों फिसौआ नागिरगासिनो दं सानावबो नागिरदों गाबदों हरावबो गाबदों आइया बोरो मैगं बायदोंमोन आइया दाबो फैदिया नागिरहैनो होनना बेसे हराव गाबदों रानि फै अबाव थादों नोङो अबे खनायाव दं थाबैनो फै रानि फै फिसौआ बेसे गाबगासिनो दं मानो बेफोरबायदिहाय मादि इदि गाज्रि सभाब नोंलाय फै आइसना फै अबाव थाखोमादों नोङो जेरावखि थाया नों फैफिन आइसना फै फिसौआ हामाथा गाबगासिनो दं बिमा नागिर नागिर अननाय गैया नों फिसाखौ जोनोम होनानै अननाय गैया नोङो थाबैनो फै आइसना फै अबे खनायाव दं फै ओंखारबो मन्जु होनना लादों ए भाग्यश्री आंनि दोननाया भाग्यश्री हजोंहाय मुरखुं सेलेङाव लादों इयो मन्जु मन्जु बसुमतारी लिरो जावैसोनि नाम जों दोनदोंमोन आं दोननाय नामखौ फिसौखौ मोजाङै अन ओमफ्राय जों दं सप्तासे उनाव जों बेखौ बहनगोन बिदिना बुंदों पुलिसफोरा ओमफ्राय आं होनदों सार अलप बेबस्था करिबि नाथिथ' इमान कान्दियासै मा बिसारि अलप सोनकाले बेबस्था करिबि होननानै आं बुंदों पुलिसफोरखौ जेरावखि थाया रानिया फैनांगोन रानि फिसौआ एसे अन्थाव बाथाव नाबाल' गथ' नों मानो बिदि आलाय सिलाय खालामनांगौ जाखो नीला बसुमतारी खनसेल' होना बुं दे माया फैगोन नों होनबाथाय माया फैगोन लायाखै बेलेग नाम लाहैदों कुलाबालियाव भाग्यश्री होननानै मिथियो मिथियो भाग्यश्री होननानै मिथियो गासिबो साबेसेमोन बिना बे सासेल' हौवासा माबा देग्लायजोंसो बोसोरब्रै हाबसिगोन 3.5 बोसोर जादों फिसौआ दा नागिरगासिनो बुरखायनोबो हाया हरावबो गाबदों आइ नागिरनो गोदाव सोराव गाबबाय बायदों आंना फिसौआ बबाव थाखो फै रानि फै जेरावखि थाया एसे खाराव माराव नागिरदों मानो इदि नोंलाय मोदाय गथ'खौ मानो गालांनांगौ बिनानावखौ मानो थगायलांनांगौ नोंलाय फै रानि जेरावखि थाया फै रानि फिसाजोखौ सोरजोंबा थांदों होननानै सन्देह खालामो ना गोमादों आङो थांदों बायदि सन्देह खालामदों आं नङाबानो सुइच अफ मबाइला सुइच अफ गुबुनजों खारलांदों सानदों आङो ओंखायनो मबाइलाबो सुइच अफ खाथिनि माने बर्मन नेपालि होनो आंनि बिसिगिनि फिसाला थांलाय फैलाय जालायोमोन फटकिनो आंना फिसा हिन्जावा आलासि जानो फैदोंमोन बेहाय माबोरै जाखो बेजों खारदों बायदि सानो आङो निफ्राय फैदोंमोन बिनानावखौ दोननो होननानै बेहायनो बिनानावमोनखौ बुहुनि दिननिफ्राय अट'आव थिखांहरबाय ओमफ्राय गाव
दा थांगोन आं मैगं बायनानै नोंसोर थांग्रोनानै फिसालाखौबो बिनानावखौबो थिनहरग्रोदों ओमफ्राय बिनानावफोरा आयौ जोंनि माइ हानाय खाथिजों बारस'नानै फैनाय जादों गागुलु बिथिं दा बिब'आ फैयाखै ओमफ्राय आं गथ' लानानै नागिरलांनाय जादों फिसौखौ बानानै ओमफ्राय आं थानायाव फट' हैदों